नै लोगोफोर जोंहा मागोनि फिथा देहांदो नै दिंखिबो गैजाया नालाय मिक्सारावनो देनानै जानोसै नै दा स्टार्ट खालामसै देनोसै आं नै जोंहा फिथा गुन्दैया जाहां जाबाय एसे नांबावगौ जायाखैनो फिथा गुन्दैयानो जायाखै नै जोंहा मागोनि फिथाया स्टार्ट जाहांबाय थावनि फिथा बानायहांदां थावनि फिथा फिथा जानो मा फिथा दानिया जोंना दा फिथा सानाया जाथ'बाय नै दा उनाव लासैबो बानायबाय थासिगोन बेखिनिखौ सावग्रोनोसै आङो गथ'फोरा जानो लुबैनाया हामब्लानो बेखिनिखौ सावग्रोनानै होनोसै आङो फिथाखौ मागोनि नामाव उनाव सावबाय थासिगोन नै लोगोफोर आं फिथाखौ एवबायानो फिथाया आंना जानोसैयानो नै थावनि फिथाखौ बानायग्रोदों दा लासै लासै बानायबाय थासिगोन बारा बानायनोबो रोङा थावनि फिथाखौनो एवग्रोबाय फिथायाबो नै मोनबाय खामलायलांसैमोन फिथाया खावसे मोनबाय र' नै जोंना फिथाया रेडि जाथारनोसै खावसे रेडि जाबाय जाबायानो फिसालाफोराथ' ओमफ्राय नै जागासिनो नै जोंना फिथाया खावसे जाहांहां आरो खावसे नै जाबाय दा सावबाय दं आङो मोनजोबथ'वाखैनो